हेलो लोगोफोर दिनै आरो गोदान ब्लग मोनसे लाबोबावदों दिनैनि ब्लगा एकदम न'निफ्राय दे नैबे बिबारा ओरैबायदि मोजां बारबाय हायो टु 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 नै बेफोरबायदि आरोखि बिगोमाया दासिमबो गैया ओमफ्राय दिनैहाय बबावहाय थांनाय जागोन ना सानदों क'क्राझार थ' ओंखारलांग्रोनि क'क्राझारनिफ्राय बबे जायगायाव थांनाय जायो ओमफ्राय गुबुन जायगा एसे गिदिंबावनि चलो Pattabari Bazar. Pattabari itu Adivasi itu bisa sih na Adivasi আছে বড় আছে রাভা আছে রাভা তো কোন সাইডত রাভা তো এই সাইডত এই সাইডত ওই সাইডত ধনপুর এই সাইডত বলামগুড়ি জায়গাनि नामा एसे मोजां কি नाम এটা বলামগুড়ি কয় बलामगुरि बाजार गय जालांनिसो एसे बिराद थांलाय फैलाय खालामो थेवबो जानाय जाया बावहाय ना नोंलाय मा जागोन हा जेबो जाया गय आरो কি আছে গজা আছে আনারকলি আছে চাউল এইটো কি কয় এইটো আনারকলি মমো ডাঙৰ মমো मम' मोजांथ' जानांगौ माबि मोनो ओमफ्राय फ्रायानो बेवहाय मोनलाजोबो दे बर'निबो दखान दङ ओरैहाय हाबनाय जाथाराना एसेबो ओरैहाय फिसा फिसौ दं गस्ला फिसा माबा माबि दंलाजोबो बलामगुरि बाजारनि गय जालांनि एसे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैयै नैबे जों जायखौ बुङो खान्दाना बिनि न'आव बा ओरैबायदि जिम गेलेग्रा दंबावोलै नै बा मा जिनिस होनोथाय बेजोंनो बिराद गेलेयो बियो हनै बेजों गाखोयो लायो बियो एसे बा आं एसे गेलेना नायनायनि र' गेलेनि नैबेखौ आंनि केमेराखौ एसे खोन्थानो थाखाय खावलायनाय जाबाय लानायसै लासैबासो बोखोयोना बेदरखौ डाइरेक्ट हगारबालाय दंस जागोन माथो जोंनाथ' आखाइथिं फैयो बे दाउदैया एसे फिसादो गोगोम जाबावलै दे मोखाना नुजाबावो दे आखाइथिं फैयोब्रा नों आखाइथिं बोबा आखाइथिं बोगोन दङ साथिथा सोना दोननाय गुलिखौबोथ' नों हाखायो बे जोंनाव नै सार खान्दानाव फैदों आरो एसे बेरायनो गोदोहाय बा आंना न'आव गेलेग्रा थाखायो रायजोफोर बुलायनांगौ जे बोलो नांगौ बिथाङा राजनितिक हान्जायावबो दंफायो लोब्बा आग लादों जिहेथु बर' हारिनिबो खामानि मावबोबाय थेवबो राजखान्थि दोलोआवबो एसे हाबनानै दं बिथाङा माबायदि जानानै दं नायनोसै नोंसिनि थाखायसोलै आंनि थाखाय नङा रायजोनि थाखायबो आरोबाव फिन खनसे ओंखारफिनबावदो नङा होमबा थ' ब्लगाखौ आं बारा गोलाव खालामा दाहाय आरोबाव मोनसे न'खराव हाबैबावगोन बेबो आफादनिनो बे आफादनि न'आवनो हाबैबावगोन नायलांबाय खान्दानिफ्राय जों फैफिनबाय ओमफ्राय दा थांफिनगासिनो दङ अन दा वे आयु बागदावलायनाय गारि साब्रांलांदों मा लाखो नोंलाय तेराबिन बेसेबांथो लाखो नोंलाय 15 थाखा बिना दाखालि मोनसे बायना लाबो जि बुरजानो बायना लाफिनो थाइबा ओमफ्राय बेलाय अलकफिया लकेल ना आनलकेल न' गायनायसो बेसेबांथो 15 थाखा मा बाजार होनो मादै बेखौ लाब्राबद मिना बाजार आदसा लानोसै दिनै लाब्राबदनि अलकफि माथो राफ्लेजोब्बाय नामाब्रा हा गोरलैखौ नायनानै हरदो दे जोंथ' मावनो रोङा बिदिखौ बबे मोनसेया गोरलैसिन बेखौ नायनानै हरदो दे नैबे गोरलै जागोन नंगौ रानायबा हले गाबोन फैफिनथारगोन आङो गोरलै गोजासो नैबेसो मोजां नंगौ दे माया साबसिन बेखौल' हरदोबान जोंनि लाब्रा बर्डआव बेफोरबायदि खुदियाखौ दखानाव जिरायनाय नुगोन नानियाखौ बबे स्कुलाव फरायो नानि नों हा पाटगाव मा क्लास क्लास 10 नेक्स्ट इयारावहाय होगोन ना होगासिनो दं फार्स्ट साबजेक्ट माबोरै जालांखो मोजां जादों दा
बे गथ'आ ना बे नानिया दखानावबो जिरायो ओमफ्राय मेट्रिक परिखाबो लिरदों आसा खालामदों बे नानिनि मेट्रिक परिखाया रिजाल्टखौ जों नेनानै थागोन मोजाङै पास जागोन होननानै बे नोंनि मामि बाबा बाबाया बेयाव दङ ओमफ्राय माया हाबासो जाहैदों हाबा जाहैदों गामिनि ओमफ्राय नों जिरायखाबाय थायो ना मा दिनैसो फार्स्ट टाइम रावबो गैयाना दखानाव थानाय मालाबा बिदि गेजेर गेजेर सम जिरायो दखानाव दा दखानाव जिरायनो मोना माबोरै नांदों नों एसे गोसोखौ माखासे जिनिसखौ रोंनांगौ भबिष्यतआवनो दखान होनो हागोन हाया नाजाबा हागोन खोमा नाजाबा हागोन खोमा नाजानाय जिनिस थायोबा गासैबो साक्सेस जालाङो मेट्रिक परिखा लिरगासिनो दङ बे नानिया नेक्स्ट इयार बिनि रिजाल्टखौ खोनासंफैगोन बे दखानावहाय फैनानै मालाबा एबार रिजाल्ट होयोब्ला बिसमुरि बाजार ना बावहाय एसे हाबनि मा मोनो मा मोना नायनांनोसै नङा होमबा बिसमुरि बाजार होननाय आदिबासिफोर दं ना गुबुन गुबुन ट्राइब बिसोरनि माने मोजां माबाखौ नुवाखै जायखिजाया अन दा वे क'क्राझारनिफ्राय चिरां थांगासिनो ना ओमफ्राय मोनसे न'खराव हाबैबावनो नागिरदोंमोन नैबे जाय एक्सएनडिपि जेब्ला आंजों बांलादेशआवहाय आङो मास मोनसे थाफादों बैनि आथिं आखाइ मा होननानै बुङो एम्फौ अरनानै बेजों मास मोनसे थाफादोंमोन आङो ओमफ्राय दा बे मानसिनियाव थांनांगौमोन थांनाय जायाखै बिसमुरियाव नै बेफोरबायदि थिनथाला बिल्डिं नुगोन रावबो थाया बावहाय ओरैनो लुना दोननाय साइजनिसो बिसमुरि बाजाराव मा मोनो नायनोसै ना मैगं थाइगं मा सावदों ब्राजिला मा मोनजागोन बाजै बाजै मा सिथावनो बेखौ माइब्रानि सिङाव मा दं मादै सिबिं दं खय थाखा खुरे थाइबा दा जाफैगासिनो दं बाजार एसे गिदिंना लानि नै बिसमुरियावहाय मादै मोना एनथाबनो माबा माबि बिराद आइटेम दङ आरोखि बावहाय बिसमुरि मैथा गोरलै अमाजों मावहैनांगौ बेखौ दा थाइबेंनो मानो आंनो नांगौ लकेल बानलु हाबाब बानजु नायनोसै एसे दहायथ' बे बाजिया खोन्थाबावाखैलै दामाखौ थाबनो अ आच्छा सरि दे जायखिजाया नोंनाव 50 थाखा बेयाव 50 थाखा सावनानै दोनदो मिथिबाय सानैजों 100 थाखा दा नोंनाव 50 बिनाव 50 मोजां बानायनानै दोन दे मादै दे आं बैयाव फैसा खुस्रा लायनो फैसा खुस्रा नोंसोरनाव थानाय नङा औ आं बैयाव लायनि आं सावनानै दोनजो थाबनो सावखा औ मारिबावनोसै गोदै खम थिगानो नांला आंनो नालागे बिसमुरि बाजारावहाय मा मोनजायो मा मोनजाया नायनोसै दे बिसमुरि बाजाराव बहुत बुस्थु दं नै गजानो माबा माबि बायदि रोखोम खम ओमफ्राय गुदुं जिनिसनि आलु सब मा कालार होनाय ना हालदै होनाय ब्रा कालार मा होदों माबायदि कालार बासन्ति कालारा माबायदि कालार गोजाथ' गोजा बेथ' गोजा जाबाय दाउदै होयो ओमफ्राय जेबो उसुबिदा जाया दा जेबो जाखाया दा नङा होमबा नंगौ नोंसोर जागासिनो उदै साया आच्छा
साहा दखानाव बासन्ति कालारनि माबा माबि दङनो जानाय लांनोसै टेस्ट खालामनांसै बिसमुरि बाजाराव दे मोनलांजोबगोन गासैखौबो ओमफ्राय बिसमुरि बाजारावनो गुबुन गुबुन ट्राइब बेफोरखौ लोगो मोनो ओमफ्राय आरो बैयावहाय माखासे मा जिनिस मोनफैखो दा पकरा जाजेननोसै ना गुसु जाखो खय थाखानि होखो दा पकराया हा दै बथल दङ ना बथल दङबा मोनसे लाबोदो आयु बथल आसना बानि हा पानी बथल नाय आंलाय माबासो बर'सो सानदोंमोनलाय माने बे आरोखि ना बे आरोखि बिनियावबोखा मादै खोनाबाय मोनसेयाव 10 थाखा ला केमेरा लागासिनो दं बे 10 थाखा ला मोनथिबाय 10 थाखा लानो होनायनि खारना जाहैबाय नोंसिना सिनि थाबाय बन थाबाय ओमफ्राय आरो ओरैहाय मा होननानै बुङो अन देनाय थाबाय सिबिंनि दाम थाबाय थाइबायाव नोंसोर मा मोनगोन जेबो गैया ओंखायनो 10 थाखा खरि ला मोनसेयाव थाइबानि बारा सलिला दा बै सलिनाया थांखुनो गयनो बिदियावसो नालाय बेफोरबायदि जिनिसखौ जानो होमबाबो मोनजालाबाया बासै नालाय नंगौना नङा ओंखायनो 10 थाखा ला ना मा होनना बुङो बाजै हा नंखागौ दा थाइबायाव एसे अयनायद्राय जाया होमबा सानफा जिरायना थाइबा दानि जुगाव मैगंआबो 10 थाखा थाइबानि मुथारा गैला 10 थाखा जोबसै गासै बिदि आरोखि ओंखायनो 10 थाखा खालाम दे गाबोननिफ्राय 10 थाखा खालामनानै हाब आंखौसो फटक लाफाबाय लानो नामोन लानांगौ 10 थाखा ला नोंसिना सिबिं बायनांगौ माइरंआबो ओरैनो मोननो थाङा 50 थाखा केजि होनबा नोंसोर माबायदि थाइबायाव फानगोन माबायदि थाइबायाव फानगोन नोंसोरो हिसाब खालामबा बिदिखौ जेबो थाहैया नोंस्रा ओंखायनो 10 थाखा ला दे 10 थाखा ला दे आंनोल' सावदो ओरैहाय सासेया खोमाया एसेब्लाबो खम खोनायो थेवबो मावनानै जादों रावनियावबो बिनानै जायाखै बियो सिथाव सावदों माबा माबि सावनानै बाजाराव दोनो थाइसे थाइनै जाखिनि मोनो बेजोंनो न'खर सोलिगासिनो दं बेजोंनो मादैनो 100 थाखा होबाय ओरै 100 थाखा बिदोंमोन आङो 50 थाखा खिन्थु बिसोरनि दुखु खस्थ'खौ नुनानै आङो 100 होनानै जाबाय बे फिथाजों आंहा जेबो खोथा गैया लेना देना गैया जानो इन्टारेस्टबो गैया आंहा बावहाय थेवबो बिसोरनि सानफा जिरायना थानायखौ नुनानै होनाय जाबाय अननायनि गेजेराव बेफोरबायदि आरो ओमफ्राय बिमा सासेनि एन्थाब फिथा सावनायखौ लांनोसै बेसेबांनि सोदोंमोनलाय मादै सानाखै हा नों मोनसेयाव नोङा एन्थाबा बियो बेसेबां जायो दे बेसेबां जागोन बेखौ लांजोबनायसै खय थाखा गरे मोनसेयाव थाइबा ओमफ्राय नै एन्थाब फिथा लादो ओमफ्राय 100 लायलाय 70 थाखा जाबाय 70 थाखानि खम होनानै थाङोब्ला माबायदि मोनगोन बेखौ 10 थाखा ला मादै बेखौ मोनसेयाव फाननो हाया मानो नों बेखौ बेसेबाङाव बायो माइरंखौ माइरंखौथ' होनो हाया 50 थाखा केजि 50 थाखा केजि सिबिङा दामा बेसेबां सिबिङाबो 50 थाखा फवा होनबा नों माबायदि थाइबायाव फानखो फाननांबाय बिदिनो बयबो फानबाय थाइबायाव दा जों माखौ मोनो गय खान्दिसे गोरलै मोनो गय खान्दिसे गोरलैल' मोनो ओमफ्राय थाइबा थाखायाव बारा नङा सानसे जिरायनानै थाइबाल' मोनो आं जा होदों खोनाबाय मादै मादै बावहाय आं जाहोदों हरफिननो नाङा मनायावल' सोना लादों खोन्थानांला नोङो जाहरदों हरनांला दे साहा लोंदो नोङो दाहाय
বাইদেউতো ঘৰৰ পৰা কৈছে এইটো বিবাৰটো কিনি আনিছে না ঘৰ এই ঘৰৰ নহয় বোলে বাংগালৰ পৰা কিনি আনিছে লাগে না আৰু হা? এইটো জাগা লাগে হা বাজৈ বাংগালৰ পৰা কিনি আনিছে এইটো হা বাংগালৰ পৰা আনিছে এই নাল'বৰে বাংগালৰ পৰা হইলে হা ঘৰৰ না জংঘলৰ বাংগাল তাকি বানছি না হা? लाबाय ना खय थाखा इथ' 10 थाखा आं बेखौ मोनसे लानायसै बिबार बिबार बिबारजों बिबार बिबारनो बिबार मानो बारोनो होख्लायनोसै ना फैसा नादिम दे बेसे दङ हरजुदो 20 थाखाया खय थाखासो इथ' खय थाखासो फैसा खय थाखा লাগে এটা বলে 5 টাকা र হা হইছে না পুরা হওয়া নাই दे आजि नाय आरो बिसमुरि बाजार हाबबाय माबा माबि लाबाय लानानै ओमफ्राय गोबां बुस्थु मोनदों ओमफ्राय कयेकटा जिनिसखौ नायनानै दुखुबो नांदों ओमफ्राय बिमानि बैसो जोंनि सोमोन्दोआव आबै जायोना बेफोरबायदि सिथाव फानो बा माबा माबि फानो ओमफ्राय बै जिनिसखौ नायोब्ला एसेब्लाबो बिखायाव ना नांहैयो बै समाव जोंनि बिमा बिफाफ्राबो बेफोरबायदिनो फिथा फानदोंमोन बा माबा मोनसे ना नैबे बिसमुरियावहाय नुयो आरोखि दुखु नाङो मालाबा इन्टारेस्टिंबो जाय हक माखासे बाथ्राखौ आं बुंबावला बुंनांगौआथ' आरो मेरला दं नङा होमबा हा मा एसे खारखियोब्रा नोंलाय खारखियाखैब्रा